हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंगुर बिथां मोगथां नार्जारीनि जुलिया बर' हारिनि नेमखान्थि बायदियै गाजा गोमजायै जानानै थांबाय। बिथां मोगथां नार्जारीनि हिन्जाव गोदाननि मुंखौ रुपा होननानै मिन्थिनाय जादों। आसा खालामो बिथां मोगथां नार्जारीया बेबायदिनो गावनि गोदान जिउ आरो गोदान संसार दानायाव मोजाङैनो मोजां गोजोन संसार जालांनो हायो होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। आरो गुबुन मोनसे आपडेटआनो जादों बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा सावथुन दिहुनगिरि बिथां रजनी बसुमतारीनि फैनो गोनां गोदान सावथुन गराय फाख्रिनि शुटिंखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय होननानै बिथाङा फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। आसा खालामदों बिथांनि बे फैनो गोनां गराय फाख्रि सावथुना मोजाङैनो जाफुंनानै जोंनि गेजेराव थाबैनो नुजाफैथों होननानै। नोंथांमोनाथ' बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं जानांगौ। बिनि थाखायनो नायनो थाखाय बे गराय फाख्रि सावथुनखौ नेनानै थाथ'दो।